हे गाइस, फिन खनसेबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय समाज बिगियान आयदानि सायाव। आसा खालामो एसेब्लाबो नोंथांमोननि थाखाय आसाम टेटआव हेल्प जागोन। फैदो जागायनोसै गोलाव खालामालासिनो। से नं सोंनो, माबे गंसे रायजोआव देरसिन बद्वीप सुन्दरबना? बेनि फिननाया जागोन सोनाब बंगआव। ख। नै नं सोंनाय, माबे मोनसे इसिंथारि गोहोनि बिदिन्थि? बेनि फिननाया जागोन बांग्रि। थाम नं सोंनाय, आसामनि रायजो खोन्दोआव गायसंनाय थाव सोदांसालिया? नुनमाटि। ख। बुहुमनि मादाव गोबांसिन अखा हानाय जायगाया? मौसिनराम। ख। मान सावगारियाव जौयेन दिन्थिनो बाहायनाय गाबा जाबाय गोमो। गोमो। द नं सोंनाय, माबे मोनसे सुबुं अनजिमा बांनायनि जेंना नङा? बेनि फिननाया जागोन हाबानि जौफान बांनाय। ख। स्नि नं सोंनाय, आसामाव गासै मोनबेसे उरां बिरखंसालि दं? मोन द'। बेनि फिननाया जागोन ख। दाइन नं सोंनाय, अरथाइनिफ्राय आसाम रायजोआ भारतनि लांदां जायगा जौफान? बेनि फिननाया जागोन 2.39 जौफान। 9 नं सोंनाय, अरनारि जिउनि आयेन बाहायनाय जायो? 1972 मायथाइयाव। क। जोबथा सोंनाय 10 नं, भारत लैथोमायाव थानाय गंसे गुबुनारि हादरसा जानाय? बेनि फिननाया जागोन मालदीप। घ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। आरो चेनेलखौ साबस्क्राइब शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मोनथियो। आरो लाइक खालाम। एसेनोसै।